गामियाव शिल्पीफ्रा मथानि पार्ट अफिस बनायनानै थांदोंमोन बानायनो पिसायनाय दिनै पिडिएफिसनि सार अनुराग वर्मा ओनसोलाव बानायनो आसारामबारी विधानसभा केंद्र निबिसिंग हालिक लेंगोमोन कला बागान हालिक लेंगो तुमी चिनी तिप्रामो थानी कैसे खम पार्टी ऑफिस से फियक्का दगलाम अमो प्राय 50,000 खरच बिसिंग बदलनि बरगो कन्ट्रिब्यूशन दलाई अहम क्लारो सीमेंटेड पिलार रुई खूब नाइथोकै टीन बो जिंदाल कंपनी नि टीन रुई खूब कामकै सामजाथे एवं अरो मो ऑफिस दिबिसिंग तिनो पूर्व तकचाया बमो एलाका यानागिनी नाइलाबारी कारण बड़ थांलाय सुखायफोरु ऑफिस बिसिंगनो चिनि बदलनि ककलाम जों जाब्लायनि अरो तिनि फियक्कानि दङ चिनि ऑनरेबल अनंत बाबू आनी गाना नासुकजा खोयाई डिस्ट्रिक्ट कमिटी नि जिनि प्रेसिडेंट राजेश बाबू जोनालनि वाइस चेयरमैन भगेश बाबू अरो दङ सब जोनाल चेयरमैन सुभाष देव वर्मा दङ कला बागान निजी जत आदम रब आदम खाजा देवर दङ आदम जिक्संगर उपस्थित म पार्टी ऑफिस जों पे बाहायक्लाय गोबां जायगा फियकनाय टोटाल एरियानो दलनि कंट्रोल टनिक जनगणनि सामु एवं ग्रेटर टिप्रालेण्डनि 54 डिप्रालेण्ड जों जायगा हामबाय।